खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबी बड'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन। गोजोनथाव खौरां गासै भारतनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां एलपीजी सिलिन्डार बा गेस सिलिन्डारनि बेसेना 200 रां खम जासिगोन जायनाखि लकसभा बिसायख'थिया खाथियाव फैबाय आरो सिगांनो बुंखानाय जादोंमोन दि बिसायख'थिजों लोगोसे जौगानायाबो फैफायो थिग बेबायदिनो जानो थांगासिनो दं भारत हादरावबो प्राइम मिनिस्टारजों दैदेनजानाय केबिनेट कमिटि फर इकनमिक एफेयार्सआ न'आव बाहायनाय गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 200 राङै खम खालामनो थाखाय फोसावबाय। बे खौरांखौ इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिंनि मिरु मन्थ्रि अनुराग ठाकुर बिथाङा मिथिहोदों। न'आव बाहायनाय एलपीजी सिलिन्डारनि बेसेना बयनियाबो 200 रां खम जासिगोन। जायफोर उजाला बिथांखिनि गेजेरजों एलपीजी सिलिन्डार मोनदों बिथांमोननियाबो 200 रां खम जागोन। अदेबानि बिथांमोननिया सिगांनि समावनो 200 रां खम खामोन दा आरोबाव 200 रां खम जाबावसिगोन गासै 400 रां खम जासिगोन। बेनि अनगायैबो रक्षा बन्धनखौ नोजोर होनानै हादरनि 75 लाख आइजोफोरनो आरोबाव उजाला बिथांखिनि गेजेरजों बेसेन नाङै एलपीजी कानेक्सन होनो थाखाय थांखि लादों जायनि गेजेरजों बेसेन नाङै सिलिन्डार मोननो हागोन बेसेन नाङै पाइप आरो बेसेन नाङालासे अदाब मोननो हागोन। मध्य प्रदेशआव 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभाखौ नोजोर होनानै एलपीजी सिलिन्डारनि बेसेनखौ खम खालामनो थाखाय फोसावनायनि उनाव मिरुनिफ्रायबो बे थांखिखौ फोसावदों। मध्य प्रदेशआवबो 450 राङावनो एलपीजी सिलिन्डार होनायजों लोगोसे साख्रियावबो आइजोफोरनि थाखाय 35% रिजार्भेसन आरो फोरोंगिरिनि साख्रियाव आइजोफोरनि थाखाय 50% रिजार्भेसन खालामनानै होनो थाखाय थांखि फोसावदोंमोन मध्य प्रदेश सरकारा। बयजोंबो मोजां मोनजाग्रा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि हेंथा एफआइआर होदों। मरिगाव पुलिस थानायाव जुबिन गार्गनि हेंथा एफआइआर होनाय जादों। मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गआ बायदि समाव बायदि खोथा बुंबोनायनि थाखाय गेजेर गेजेर गोबां सावरायनायाव गोग्लैबोनो गोनां जादों। थिग बे खेबावबो गुवाहाटीनि कटन इउनिभार्सिटियाव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै राजखान्थिनि सायाव बिबुंथि होनानै खैफोदखौ बजबनानै लादों जुबिन गार्गआ। राजखान्थि दोलोफोरनि सायाव जुबिन गार्गआ बुंथिदोंमोन दि आं राजखान्थिनि दैदेनगिरि जाया मानोना आं राजखान्थिनि मानसि नङा। आं बिजेपिनिबो मददगिरि नङा, कंग्रेसनिबो नङा, एजिपिनिबो मददगिरि नङा आरो गोदानै जोनोम जानाय फटुवा अदेबानि ननसेन्स पार्टी आसाम जातीय परिषद एजिपि राजखान्थि दोलोनिबो मददगिरि नङा होननानै बुंथिदोंमोन बिथाङा। एजिपि राजखान्थि दोलोखौ फटुवा पार्टी बा ननसेन्स पार्टी होनानैनो खैफोदाव गोग्लैदों जुबिन गार्गआ जायनि हेंथा एजिपिनि राजखान्थिगिरिफोरा जुबिन गार्गनि हेंथा गोख्रों बिबुंथि लाखिनायजों लोगोसे मरिगाव पुलिस थानायावबो एफआइआर होदों। मोनसे राजखान्थि दोलोनि सायाव सासे रायजो राजाजों मोजां मोनजानाय सुबुङा जाहाथे बेबायदि आयेन बेरेखा खोथा बुङा बेनि थाखाय सांग्रांथि होयो एजिपि राजखान्थि दोलोनिफ्राय। एजिपि दोलोनि हेंथा बुंनाय आरो एजिपि दोलोनि मुंखौ गाज्रि खालामनायनि हेंथायैनो जुबिन गार्गनि हेंथा एफआइआर होनाय जादों होननानै फोरमायथिदों एजिपिनि मरिगाव जिल्लानि गाहाय नेहाथारि जयन्त देखा बिथाङा। बेनि अनगायैबो जुबिन गार्गआ बेफोर खोथाखौ बिजेपिनि जानानै बुंदों। रायजोआव बिजेपिनि आइजोआ गावखौ जिउ फोजोबनानै लानायनि उनाव रायजोआव साख्रि होनायनि मुङाव जि रां लानाय आरो होनायनि फालांगि सोलिदों बे मोनफानि उनाव मोनफा सोराङाव फैनायनि उनाव बेफोर जाथायनिफ्राय मानसिफोरनि साननाय हनायखौ गुबुनथिं लांनो थाखायनो जुबिन गार्गआ बेबायदि खोथा बुंथिदों। नाथाय बिथाङा गावनि बुंनाय बाथ्रानि सायाव निमाहा बिफिनाबा बेनि हेंथा गोख्रों हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जागोन होननानै फोरमायथिदों एजिपि राजखान्थि दोलोनिफ्राय। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनानै होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बिटिआर सोरखारा आसाम सोरखारजों सावरायलायदों। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बारग' एनडिएफबिफोरखौ थोंजोङै साख्रियाव थिसननायनि जि खोथा दंमोन बे लेखायै फैगौ समाव आसाम सोरखारनि पुलिस डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारोब्ला एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय माखासे जौखोन्दो रिजार्भ खालामनो थाखाय सावरायनाय जादों आरो मोनसे थांखि लानाय जादों होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। सिमा बांहोनायनि सायावबो सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों। 60 गामिखौ बिटिआरआव सोनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि फोसावदोंमोन बेखौ 15 सेप्तेम्बरसिमनि गेजेराव नटिफिकेशननि गेजेरजों गहपुरसिम रिभिनिउ फरेस्ट भिलेज एफआरसि ओनसोलफोरखौ बांहोनो थाखाय सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों। बिटिसिनि 40 बियाबखौ बांहोनानै 60 बियाब बानायनायनि सायावबो सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो बिकेडब्लिउएससिआव गामि थिसननाय आरो बियाब दाफामनायनि सायावबो सावरायनाय जादों जेरावनाखि बेनि थाखाय अफिसारफोरखौ आरो मन्थ्रिफोरखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बोसोन होदों होननानैबो फोरमायथिदों।
आरो बेनि सानसे सिगांबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आरो एबसुआ डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायलायदों, जेराव रन्जन दैमारिजों लोगोसे साद' एक्स एनडिएफबि जायखौ सिबिआइ कर्टआ दायनिगिरि फोसावदों बिथांमोननि सायाव सावरायनाय जादों। रन्जन दैमारि बिथांनि सायाव 12 सेप्तेम्बराव सुप्रिम कर्टआव जि हियारिं जानो गोनां, बेयाव भारत सरकारनि एजेन्सि जेरै सिबिआइ आरो एनआइएजों आसाम सरकारा गावनि लेभेलाव सावरायनो खोथा होदों। बेनि उनाव सावरायखांनायनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रिया इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिजों सावरायफिनगोन होननानैबो फोरमायथिदों। रन्जन दैमारि बिथांनि अनगायैबो एनआइएनि सिङाव सा 52 एक्स एनडिएफबि जायफोर जोबथेसालियाव दं आरो सा 52नि मादाव 7खौ दायनिगिरि फोसावखाबाय आरो सा 50निया ट्रायल जागासिनो दं, बिथांमोननि सायावबो सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। नाथाय दैदेनगिरिफोरनि सावरायनाया बेसेबां फिथाइ थायगोन आरो माब्ला फिथाइ थायगोन बेखौ समासो फोरमायगोन। बेफोरनि अनगायैबो बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सरकारा आसाम सरकारजों मैयानि सानाव माखासे आयदानि सायावबो सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङाबो। आयदाफोरा जाहैबाय गं 100 गोजौसिन गेजेरारि फरायसालिफोराव फोरोंथायनि बिजों महरै बर' रावखौ थिसनथाइ होनाय, बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय, बर' रावनि फोरोंगिरिफोरनि थाखाय गोदान मासिफोर सोरजिनाय, मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनाय आरो तामुलपुराव अरायथा सेसन कर्ट आरो महकुमानि जुडिशियेल मेजिस्ट्रेट कर्ट गायसननायनि थाखाय सावरायनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। रायजोआव बिजेपिनि मावख'आव मोनानि 7 रिंगानिफ्राय हाबनो मोननाय नंला नामा? खौरां गोसारनाय बायदिब्ला बिजेपिनि मावख'आव मोनानि 7 रिंगानिफ्राय हाबनो मोननाय नङा। गिबियाव आइजोफोरनि थाखायल' बेखौ फोसावनाय जादोंमोन, नाथाय बेखौ लानानै बिजेपियाव आइजोफोरा रैखाथि गैया नामा होननानै गोबां सावरायनायनि उनाव बेखौ सोलायनानै हौवा हिन्जाव गासैबो बिजेपिनि मावथिफोरनि थाखायनो मोनानि 7 रिंगानिफ्राय मावख'आव हाबनायखौ हेंथा फोसावदों। नाथाय गोनांथार खामानि दंब्ला गनायथि लानानै मावख'नि सिङाव हाबनो मोनगोन होननानै खौरां बिजोङाव गोसारदों। बिजेपिनि गागि दैदेनगिरि इन्द्राणी थाविलदारआ गावनि जिउखौ फोजोबनानै लानायनि उनावनो बेफोर थांखिखौ लानाय जादों। फोरमायथिनो गोनांदि समाज बिजोङाव गाज्रि सावगारि गोसारनायनि उनावनो बिजेपिनि गागि दैदेनगिरि इन्द्राणी थाविलदार बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन। नाथाय थैनाय जाथायखौ लानानै पुलिसआ नायबिजिरनायनि उनाव मोनफानि उनाव मोनफा जाथायफोरासो सोराङाव फैदों। थांनाय समफोराव आसामाव 3rd आरो 4th ग्रेडनि गेदेर साख्रियाव थिसननायाव गोबां रां जाख्ल'नाय जादोंमोन। बेजों सोमोन्दो थानायनि थाखायनो गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जादों इन्द्राणी थाविलदार बिथाङा। जेरावनाखि इन्द्राणी थाविलदारआ साख्रि होनायनि मुङाव माखासे बेखार लाइमोनफोरनिफ्राय गोबां रां लादोंमोन। नाथाय साख्रि होनो हायैयाव बेखार लाइमोनफोर जायफोर साख्रिनि थाखाय रां होदोंमोन बिथांमोनहा इन्द्राणी थाविलदारनि गाज्रि सावगारिखौ समाज बिजोङाव गोसार होदोंमोन। बेनि उनावनो थैनायनि लामाखौ बजबनानै लादों बिजेपिनि दैदेनगिरिया आरो बिथांनि थैनायनि उनाव साख्रि होनायनि थाखाय रां जाख्ल'नाय बिजेपिनि दैदेनगिरिफोरा साफानि उनाव साफा हमजानो गोनां जादों। बशिष्ठआव थानाय बिजेपिनि हेडक्वार्टार वाजपेयी भवनाव रां जाख्ल'नायनि गुबै मिरु महर मोन्दों होननानै फोरमायथिदों आसामनि तृणमूल युथ कंग्रेसनि आफादगिरि बन्दीप दत्ता बिथाङाबो। रायजोआव बिजेपि दोलोनि सिङाव बेफोरबायदि गोबां जाथाय जानायनि उनावनो आरो गोबां सावरायजानाय जानायनि उनावनो 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि होनायनि बेलायाव रां जाख्ल'नायाव बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफोरनि आखाइ थानाया सोराङाव फैदों। इन्टारस्टेट अदेबानि गुबुन गुबुन रायजोफोराव गेदेर रेप रेकेट सालायनायनि दायाव 2 आइजोफोरखौ गवा पुलिसआ हमदों। गवा पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला गुजरातनि 2 आइजो आरो सासे सुबुङा गुबुन गुबुन रायजोफोराव मोनसे गेदेर रेपनि रेकेट सालायगासिनो दंमोन। बे 2 आइजोफोरा गुबुन गुबुन रायजोनि फालांगिरिफोरजों गिबियाव अनलाइननि गेजेरजों लोगो जाग्रोयोमोन आरो देहा फालांगि खालामनाय बेबायदि खामानिजों लोब्बा दंमोन। गुजरातनि बे 2 आइजोफोरा गिबियाव ससियेल मिडिया प्लेटफर्म जेरै फेसबुक, टुइटार बायदिनि गेजेरजों लोगो जाग्रोयोमोन। बेनि उनाव खाबु लानानै जिनाहारि केस होनानै सुबुंफोरनिफ्राय गोबां लाख लाख रां लुथिदोंमोन। बेनि अनगायैबो खायसे सुबुंफोरखौबो जिनाहारि केसआव पुलिसनि आखायाव दैथायहरदोंमोन। थिग बेबायदिनो गवा, गुजरात आरो गुबुन गुबुन रायजोनि जिनाहारि केसआव पुलिसनि आखायाव हमजानाय सुबुंफोरा पुलिसनो कमप्लेन होनायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैदों। गुजरातनि थागिबि किरण पाटेला बे जाथायनि सायाव आइजोफोरनि हेंथायै गवा पुलिसनो मिथिहोनायाव बे जाथाया गासैबो सोराङाव फैदों। किरण पाटेलनि कमप्लेननि बायदिब्ला बे 2 आइजोफोरा गिबियाव लोगो जाग्रोदोंमोन। बेनि उनाव जिनाहारि केस होनानै 2 लाख रां दाबि खालामदों। भारतनि माखासे बाहागोखौ चाइनाया गावसोरनि बाहागो होनानै मेप फोसावदों। अरुणाचल प्रदेशनि बाहागोखौ चाइनाया खोला तिब्बतनि बाहागो होनानै मेप फोसावदों, जायखौ लानानै एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्टार एस
जयशंकर बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। गुबुननि हादरखौ गावसोरनि होननानै लानाया चाइनानि गोजाम हुदा, नाथाय सोरबा हादरा गुबुन हादरनि हाखौ गावसोरनि बुंनानै लानायजों गावसिनि जाया होननानै गोख्रों रावजों चाइनाखौ सोंखारिदों बिथाङा। चाइना हादरा भारतनि हाखौल' नङा, चाइनानि खोलाहा लैथो ओनसोल जायखौ भियेटनाम, फिलिपिन्स, मालयेशिया बेफोर हादरनि बाहागोखौ चाइनाया गावसोरनि बाहागो होननानै दाबि खालामबोदों। फोरमायथिनो गोनांदि अरुणाचल प्रदेशनि माखासे बाहागोखौ चाइनाया गावसोरनि होननानै मेप फोसावबोनाया सिगांनिफ्रायनो जाबोदों आरो चाइना आरो भारतनि गेजेराव थानाय सिमाखौ बारनानै भारताव हाबफैनाय बेफोरबायदि जाथायखौबो चाइनाया सिगांनि समनिफ्रायनो खालामबोबाय थादों। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।